मैयानो माइ मिलाव हैनो थिनखाथारदोंमोन आं हैया मा जाबावगोन बे हौवाजों माखौ जायो जा ओंखामा माइरं जोबनाय थार गैला माथो महाभारतसो सोलिगासिनो दंलै बे खर'आव मा दं नोंनालाय गावखौनो गाव सेंग्रा गोरलै सानबाय थायो ना मायो सेंग्रा गोरलै गोरलैजों जौ लोंहैबाय थानो लोंहैबाव थां दा मोनायाव सेंग्रा उन्दै उन्दैफोरजों थांनानै लोंहैबाव थां हर थौजासे लाजिलाबो खोमा बोरायाखै नङाखै बे गावखौनो गाव दारि दुरि लावफावजोब्बाय लाजिलाबो खोमा सेंग्रा उन्दै उन्दैफोरजों थाबाय थानो बोरायरायनो एबारथ' बांसिन जाबावखासिगोन ए मा आगै नों दाखौ लोंनो लोगो लाफैलायबाय लांदो थां लिंनानै सेंग्रा गोरलैखौ है नङालै बाजै आं माबा बेलेग खबरसो लानानै फैदोंमोन है माबा आदाजों खोथा रायलायनांगौ दंमोन नैलाय हा नोंहालाय नोंदाजों मा रायलायनांगौ खोथा दं जालायखो नै जिरायफै बेयावहाय दे बुंदो मा खोथा माबालै बाजै मा होनो बे नोंस्रानि आं आदि गायग्रा हाया बेखौ आदाया माला माला फानखोथाय हा खमसे खमथ' आंनोबोथ' खिथानो हायोमोन ना नों आदि गायग्रा हाखौ बियो फानबाय आं मा खोनाखो दे आंलाय मानो खिथायाखै नोंलाय औब्रा बाजै हा आंनोबोथ' खिथानो हायोमोन ना आंहा बे हा नङाबानो गायग्रायानो गैया ए हा फाननायनि फैसा थानायखायनोथ' दासान्दि जौ लोंनाया बारा जादों नोंना आंनो मानो खिथायाखै हा फाननायनि सिगां 4 बोसोरनि हा हानायनि खोथा होबाय बियो आंनो दाना बोसोरसेयाव फानखुमाबायसो नोंनाबो जाद्रायलै आदा हायानो बे ल'खाथारमोन बेखौबो फाननानै जाबायबालाय मायाव गायनानै जाबावनांगौ दाना आं बबे हाखौ माला सोरनो फानखो आं बारा मिथियासैलै आंनो एसे खिथाग्रोबा मोजां जागौमोनदां आं आदि गायग्रा हाखौ होनदां आं आदि गायग्रा हाखौ दाया मावनानै दासो जाफ्लादों नोङो हाखौ सोरनो फानदों आं खिन्थु मिथिया बाजै खिन्थु मन्दला सुगासिनो हाखौ खोन्थायाव उसिया मानसिया खिन्थु बेबायदि फानखुमायोलै आं रावनोबो हा फानाखैमोनलै मारै मन्दला बेबायदि हा सुफैलाबायनो मोनखो हाखौ फानाखैबा मन्दला बोरै सुफैनो मोनखो थांनानै खबर लाहैनो हाला नोङो बेसेबां फिदा 50 ओइ साहेब बे आंनि हायावलाय मा सुखो नोंलाय एन्जर गुदुं सुदां एन्जर गुदुं हा एन्जर गुदुंलाय आंनि हायावलाय मानो सुनांगौ नोंहालाय जाम्बा सियानफोर बे हाया बिगोमा गैयि हा थारमाने सरकारनि हा बे हायाव जोङो फरेस्टारफ्रा गासैबो बिफां गायजोबसिगोन नों मा हिसाबै बे हाखौ बिगोमा गैयि होननो हाखो बे हानि बिगोमायाथ' आंनो ना बे हायाथ' आंनिसो बे हाया नोंनि होननानै नोंनाव मा फोरमान दं मा फोरमान गैया नैबेनो आंनि हाखौ आदि गायगासिनो दङ बेनो एवबाय थायो बे हाखौ बेनोथ' फोरमाना बे जायो नामा नों बे हाखौ सोरनिफ्राय मोना फोरमान दंब्रा बे हाया आंनि बे हाखौ आं आंनि बिफानिफ्राय मोनदोंथ' आरो नोंनि नोमफायालाय बे हाखौ सोरनिफ्राय मोना आंनि आफाया आंनि आबौनिफ्राय मोनदोंब्रा आबौनि उनाव बे हाखौ आफाया एवदों आफानि उनाव बे हाखौ आं एवदों मिथिबाय नोङो बे हाखौ नोंनि नोमबौआ एवदों बिनि उनाव आरो बे हाखौनो नोंनि नोमफाया एवदों आरो बिनि उनाव नों एवदों आरो बिनि उनावसो नोंबो एवदों होमबाथ' नों बुंनाय बायदिब्लाथ' बे हाया बिनि नामावसो जानांगौ होद बिदि नङाब्रा बियो आंनि हाखौ आदिसो गायो आदि आसोल हा मालिकआ आंसो आफायानो फोरमान दंना आफायानो होदों नोमफाया नोंनो होदों होमबा नोमफाया बोरैथो
आफायाथ' थैबायना होमबा नोमफा थैबायब्ला नोंबौआलाय फाग्लालै नोंबो आफायानो थैबायबा आबौआ थायो नामा आबौआथ' थैबायना बिफायाबो थैबाय बिबौआबो थैबाय होमबा बे हाया नोंनि होनना बोरै फोरमान होगोन होद गामिनि मानसिफ्रानो फोरमान होनो हागोनब्रा आबौनिफ्रायनो लाइन बे हाया आंनिसिम फैखानाय गामिनि मानसिफ्रानो फोरमान होगोनथ' बेल' जायो नामा फोरमाना लेखा बिलाइनि फोरमान नांगोन गाबोन बे लेखाफोरखौ लानानै अफिसाव फै मा अफिस बबे अफिसाव थांनांगौ अफिस अफ दा मावखुलि लिरनाय थाखायो बे अफिसावल' हाबै अफिस अफ दा मावखुलि आदा अफिसावबो दा मा सोंगोनथाय होद नों बेफोरखौ बारा सिन्था खालामनो नाङाब्रा बे हायालाय आंनि आबौनिफ्रायनो फैखानाय हाना जेबो सिन्था खालामनाङा नों आंनिखा बे हाया मिथिबाय र' थ' फैगौ थ' Orang Adaman, माबालि फंबाय अफिस अफ दा मावखुलि Office of the Maukuli, Biba Sherobra, Amaram Chena. होद काजलगावआव दंनोलै अफिस अफ दा मावखुलि जों देखायगोनथ' सोंलाबायनानै थांगोन ना दे गाखोदो दसे थाथ'दे गय जाग्रोलां गय जायाबाथाय खुगाखौ बोरैबा मोनो आंहा दसे थाथ' होद बिदिब्ला गयखौ जोंबो जागोनब्रा औ जोंबो जागोन ना थ' आं गयखौ जाथ'लागोनलै बोरो नैबेखौसो लानसैगोनदां आङो दा न'आव हिनजावा बिलाइगोन ना आंहाबो ओंखाम उखैसो गारदों आंबो बेखौनो आच्छा। जागोन फाव रुटिखौ दे बाबु दा फैसाखौ ज' होदो दे दा बाराजों ज' मिलायनानै होनोसै जोङो मिथिबाय फैदो हे माबायदि मानसिफ्रा बिसोरलाय दाहायल' होआ जाथोंसै गैलालै ओइ फंबाय र' थाथ'लाय र' बे अफिस अफ दा मावखुलिया बबेथिं दङ सोरनावबा सोंनांसिगोन दांलै ना आच्छा नोंसोर बबे अफिसाव थांनो नागिरमारदों मोजां खिथालाय आंनो माबालि फंबाय हानि अफिस बबे अफिसाव हानि खामानि मावो जों बे अफिसावनो थांनांगौ दहायनो खिथाबानो जायो थ' बिदिबा आं दोनलांगोन ना हा थ' दोनखाबायबालाय थ' नै अफिसा बेनो बेयावनो रायलायो दा औ बावनो थुदो हाबनो हागोन ना सार ए फै जिराय फै ओरै फैदो ए फैमारबायसो नोंसोरो जिरायदो ओमफ्राय लेखाफ्रा लाबोदों मा लेखाब्रा सार लेखा होननाय बुस्थुथ' जोंनाव जेबोआनो गैयाना हा लेखा होननायानो जेबो फोरमान बिलाइयानो गैयाबा बे हाया नोंनि होननानै बोरै फोरमान खालामगोन नोङो लेखा बिलाइनि मा गोनांथि दंब्रा सार आं नोंनो खिथाखाबायना बे हाया जोंनि आबौनिमोन आबौआ आंनि आफानो होदों आफाया आंनो होदों हा आंनो होबाय नालाय आंनि जाखाबायना बिदिनो जायालै नोंनि बिफाया नोंनो हा होनाय समाव माबाफोर लिरनाय फोरमान बिलाइफोर दं नामा बिदि लिरनायथ' जेबो गैयालै हा नोंनि नोंबौआलाय सोरनिफ्राय मोनामोन बिनि माबाफोर लिरनाय फोरमानफोर दं नामा आबौआ सोरनिफ्राय मोना माने आफाया खिन्थादोंमोन सानसेखालि माने गावबुरानो जौ लोंहोदोंमोननो
ओमफ्राय बेयावनो गावबुराया हाखौ हगारना होदों बेखौ हले आंबो खोनादों दै होद बिदिजों बोरै जानोब्रा नोंहा दाग नाम्बारानो गैयाबा फाट्टा नाम्बारानो गैयाबा जमा फुन्जियानो गैयाबा नोंना बे हाया नों नामाव बोरै जानांगौ जाखो जाबायलै दानाबा मा बुस्थुलै बेबा जमा फुन्जियाबा हा बेफोरबायदि लेखानि गोनांथि दं होननानैथ' आं मिथिथारामोन ना आफाया होलांबाय नालाय आहाबो हाखौ लाबाय अबसे आफाया हा होनाय समाव जोंहानि दाहोनाया साखि दंमोनलै खिन्थु जालालै बिसोरजों माबा दाहोनासो खोथा फैबावबाय बे दाहोनायालाय बोरैथो आइया मा बुंफ्लांखोलां जालालै मा जाबावनांगौलै दाना दाहोनायाथ' गोदो गोदायनो मालाय गनानै गावनि मोननांगौ बेथनखौ लाना थांबायना बेबा दा बहा दङ नोंजों जाला नों दा बे हाखौ मोनखाला गथिखे नों थांफिनदो होद बिदिजों बोरै जानोब्रा दाउ बिमा फानलायनानै खरसा खालामनानै फैदों आं बेवहाय नों माबा मोनसे बेबस्था लाथारनांगोनब्रा औ आंहाबो न' खाथियाव बिदानि फिसालानि दै सारनाय दंमोन बाव थांगुलायाखै आङो आंनालाय आंना नोंसोरखौ एथ' गोबाव नेबाय आंथ' बाराखौ नांथारखागोन ना होद मोनगोनब्रा नोंबो नोंनि रिक्सा भाराखौ मोनगोन नों मानो जिंगासिदों बे खामानिखौ जाहोगोन ना मा होनो औ मा खें खें बुंबाय थानायब्रा बेलाय अख्राथारलै मानसियानो ओइ र' नोंसोर बेबायदि आंनि अफिसाव नांलायबाय थानो नांला नैबे 500 रांखौ लांदो ओमफ्राय बिनिफ्राय थांदो नोंसोरो आरो बे हानि दामाबो बे 500आनो जाबाय ओंखारलांदो रां हा बे 500 रांखौलाय मा खालामबावनांगौ जों दाना हरो बहाबा लोंहैसै नङाबा माथो जोंथ' साहा लोंखाया जौआनोखा थ' लोंलांनांगौ थ' आदार लांगोन मेरला दखान दं नोंगौबो फैदो बाखिबाबो मोनबावोसो थ' सालायदो लोंलांनांगौ हाखौबो मोनखालाबा नङाबा माथोब्रा आंहाबो हालेवनो मोनखाला नै आदामोन नोंसोर जौ लोंनो होनाया नैबावनो मोनो थ' नोंसोरथ' आंनो बाराखौ होखानाय नंला आंबो लोंफालांसै थ' होद होमबालाय माथो थांबावनो बेयावनो लोंलांखानोसै खाजि गैयाबा हाबथाराब्रा आंना है होद माबा मोनसे जागोन बे फै फाव रुटिजोंबो लोंजागोनथ' होद लोंनांगौ आदा बेथ' बिराद अयनाय जाबायना बिदिब्लाथ' आं नोंनि हायाव आदिबो गायनो मोनला थारमाने आं माहाजोन जानो नागिरनाय सिमाङा धंस थारमाने माहाजोन जानो नागिरनायनि लाइनानो गोमाबाय आंखौ इसेबो सिन्था खालामाखै नोंहा आंनि आबौ होलांनाय हाया दि आंनिफ्राय गैला आबौ होलांनाय हायानो गोमाबाय थाल दंना नों बेखौ नों हाखौ गोदोनो फानखानांगौमोनलै आदा फाननोथ' आंबो सानदोंमोनलै बै समाव होनबाय जेसे थागोन हानि दामा बारायगोन दामा बारायबा उनाव फानहोबायना ओंखायनो थाथ'दोंमोन आङो जेसे थागोन एसे बारायगोन ना आदा बिदिब्ला दा नों हानि बेसेनखौ बेसेबां मोनखो हानि बेसेन होनब्ला आंनि हानि बेसेना 500 रांनिल' 500 मालायनि हानि दामा बारायोनो सानफा एफा आंना खमायै 500आवसो फैबाय 500 रां